प्राइमारिनि आरो बिसिडिसिनि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो। खुलुमबाय रायजोफोर, मोनसे भिडिअ लाबोनो लुबैथारलायबाय। नोंथांमोनहा नुखाबाय जानो हागौ ससियेल मिडियाफ्राव, फेसबुकफ्राव, खौरां बिजोंफ्राव 14 नं चिरां दुवाराव माबायदि अर जोंदों। इउपिपिएलआनो इउपिपिएलनि फिरफिलाखौ सावबाय आरो इउपिपिएलआनो इउपिपिएलनि केन्डिडेटनि हेंथायै गसंबाय। बे बाथ्राया गोदान नङादै, आं दाखालि मालाबा सिगांनि भिडिअआव बुंखादोंमोन जे चिरां दुवार 14 नं चिरां दुवार ब्लक बेयाव इउपिपिएल हान्जाया गोबां बेले बेजे दं होननानै। नोंथांमोना साननो हागौ आंखौ गारि ड्राइभार, बे जेबो मिथिया, जेबो खबर गैया, रावनिफ्रायबो जेबो मिथिया, बे रावजोंबो बेहा लिंक गैया, जेबो राजनितिकनि खोथा बे मिथिया साननो हागौ। नाथाय आङो सिंसा गोबां खोथाखौ खौरां लायो। आंहा गोबां लोगोफोर दं होननानै नोंथांमोननोबो आं फोरमायखाबाय। दा बे खोथाखौ आं सिगाङावनो मिथिखादों। मानोना हाइकमान्डआ गोबां समनिफ्रायनो माने डाक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनो टिकेट होनायनि टारगेटखौ लादोंमोन। नाथाय बिथांमोनहा मोनसे गोरोन्थि खालामबायना, खाम्फा बरगयारी बिथांखौ गावसिनि दोलोआव सोनानै लाहैनानै। दा बेवहाय ओरैबायदि जाहैबाय, बिसोरो माने ओरैबो जाया ओरैबो जाया। ओरै खाम्फा बरगयारीनो होयोबा सांग्रां ब्रह्मआ इन्डिपेन्डेन्ट होगोन, आरो सांग्रां ब्रह्मनो होयोबा खाम्फा बरगयारीया इन्डिपेन्डेन्ट होगोन। बे खोथाखौ आं दाख्लैनो बुंखादों, मानोना आं सिगाङाव मिथिखादों बे बाथ्राखौ। दा बे आं जेरै बुंदों एरैनो जाबाय। नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानांगौ बाथ्राया मा जादों। चिरां दुवार 14 नं चिरां दुवाराव इउपिपिएल गैलिया बेबायदि होननानै बुंबाय। इउपिपिएलआ आदा मरा जाबाय आरो खाम्फा बरगयारीया जावले जावले जेनबाय थानाय मानसि, बेबायदि मानसिनो सोर भट होनो आरो बेबायदि मानसिखौ जोंनो नाङा, बेफोरबायदि गोबां दावराव जाबाय। दा सांग्रां ब्रह्म, डाक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा लास्ट डिसिसन लाबाय जे बिथाङा इन्डिपेन्डेन्ट होसिगोन। আমি কাম্পা বৰগয়াৰীক গ্ৰহণ কৰিব নোৱাৰে। इउपिपिएलनि हाइकमान्डनि डिसिसन खाम्फा बरगयारी बिथांखौ केन्डिडेट नमिनेसन खालामनाय, जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै। मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जेनाखि पाप, बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदों कि जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखआव 2 तारिखआव जोङो नमिनेसन होनो थाखाय साखाफारा जादों। जोंहा इउपिपिएल 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो बिसिडिसिनि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बेखौ नाङा, बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्सनावबो जेनहोखादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्सन मोननै एमपि आरो एमसिएलए बेक टु बेक मोननै इलेक्सन जेननाय, बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै। आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिसिडिसिखौ गावनि मथे बानायनानै लागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोननो आखाइ हरनानै लोगोसे थाफाहैगोन। थाबा जाहैबाय रायजो राजाफोरखौ नायनायनि अनगा गावनि फिसाजोखौ नायग्रोबाय, गावनि टिएनि बिसिखौ नायग्रोबाय, गावनि टिएखौ नायग्रोबाय, गावनि न'खरनि सोद्रोमाखौ नायग्रोबाय। बेनो जाहैबाय मोनसे पापखौनो होननांगोन बेखौ। मानो होनोबा रायजो राजाखौ नायाबालानो गावनि न'खरनि आरो गावनि
आंगु फांगु थाफाग्राफोरखौसो बिथाङा गुरुत्वसिन होदों। जों नुबोबाय थानाय बा पार्टीनि चिफ बा हाइ कमान्डआसो मोननै कनस्टिटिउन्सियाव गेलेयो। नाथाय देग्लायनियाव मा जाहोनखौ लानानै सासे व्यक्तिखौनो मोननै जायगायाव होदों जों बुजिनो हायाखै। जानो हागौ बिथाङा रनजित बसुमतारिया हाइ कमान्डनिबो गोजौआव नङाबा सिङाव माबा मोनसे थाखोमानाय बुजाबुजि दङ, जोङो बेखौनो साननानै लानांगोन। दा जेनाखि सानै व्यक्तिखौ होनाय बियो खोब गनायजाथावै आरो बावखुंग्रिफोर बायदि जायगायाव मिसिमाफोर जायगायाव थोजासे दैदेनगिरि दङमोन, सासेखौनो मोननै जायगायाव होनांगौ होननानै जों सानामोन। खाम्फा बरगयारि बिथाङा बेक टु बेक मोननै इलेक्सन जेनखानाय व्यक्ति, बे जेननाय व्यक्तिखौ बरायखानाय व्यक्तिखौ जोंनि रायजो राजाया बोरै बोखांबावगोन? जोंनि 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारिनो भट होआ, बियो रोखा आरो नोंथांमोना लिरनानै ला। बुरखायनाय रायलायनाय बे बोथोरा जोबखांबाय आरो खननै खनथामसो बेफोर जाखांबायबो। खुनु अफार जोंखौ दा गोजोनग्लाय होनो हानाय गैया होननानै जों सानो। जोंनि दा थांखि आरो थाखायानो जाहैबाय जोंनि 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजा आरो बे 17 बोसोरनि पाप, बे पापखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाया रुजुनानै लानो हाया, बे रोखा। 14 चिरां दुवाराव इउपिपिएलआ माबायदि खहा जाखो? खहाखौथ' जों बुङा, दा खोथाया बेनो जोङो रायजो राजानि थाखाय गसंथानो थाखाय आवगायबोफिनबाय। मानो होनोबा जों दं, जोङो खहा जाहोनो हाया। इउपिपिएल दोलोआव जों गैया, नाथाय जोङो रायजो राजानि थाखाय दङ। दा बिनि थाखायनो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय, रायजो राजाजों गसंथानो थाखाय जोङो ओंखारबोदों। इउपिपिएलआथ' मा दंबावो दा 14 चिरां दुवाराव? ब्लकनि प्रेसिडेन्टआनो गैला, भाइस प्रेसिडेन्टआनो गैला, इउथनि जेनेरेल सेक्रेटारि सानै गैला। दा बेवहायथ' नोङो मा कानेक्टिभिटि थाबावनो? दा इउपिपिएलआ 14 चिरां दुवार ओनसोलाव आधा मरा होननानै नोंथांमोना हमनानै लादो। बेवहाय बिरदाव मोसाहारि बिथां आरो डक्टर सांग्रां ब्रह्म आरो जोंनि इउथनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोङो मोनसे परिकल्पना खालामबाय जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ बोरै नायनांगौ। जोङो हाबहैगोन मोनफ्रोमबो गामियाव, गावबुराखौ लोगो हमगोन, ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ सावलायगोन आरो जोङो लगे लगे सुफुंनानै होगोन। आरो जोङो खोथाखौ खम बुङो, खामानि मावगोन। रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ अनेक बार फन हरो, बुंहरो ओरै ओरै। आं बुङो खामानि मावहरगोन आङो, बिनि उनावसो जों थांगोन। दिनै निज्ला बायदि बान्दो रावबो लिडारा नुजाहैयाखैमोन, दैदेनगिरिया नुजाहैयाखैमोन। निज्ला बान्दोआ मैदेर माथाम थोरोबलायनाय बायफ्लंनानै दंमोन। 30टा 35टा गामि बेवहाय जरित्र जानानै दङ। बे बान्दोखौ जोङो बिपदनि समाव जोंनो थेहैदों। बिरदाव मोसाहारि बिथां दङ, जों दङ। जोङो थिग बेबायदिनो रायजोनि जेंना जेंगोनायाव गसंथानो थाखाय आवगायबोदों आरो थैजासिम गावनि जोबथा जिउसिम 14 चिरां दुवारनि रायजो राजानि जानानै जोङो गसंथालांदों।